जोङो हारिनि थाखायनो गोबाव सम खामानि मावबोदों। बिटिआर एकर्डनि सिगाङाव गोबां सोमावसारदों आरो बिटिआर एकर्डआ दा जाबाय। बे बिटिआर एकर्डआ मोगथाङाव महर मोननांगो, अब्लासो बिनि माखासे दफाफ्रा बेवहाय इमप्लिमेन्ट जागोन। दा बेवहाय गुबैयै बेवहाय जि सरकार सोलायनायनि खोथा बेखौ लानानै जोंहा रुलिं पार्टिनि मानसिफ्रा एसे गिनाय फैदों जे सरकार सोलायब्ला जोंहा उसुबिदा जागोन मा जागोन। दा बेफोरखौ लानानै बायदिसिना खोथाफोरखौ बुंलाबायदों। नाथाय गभर्नर सासन लाबनो थाखाय जोंलाय सोर, जों बोरै गभर्नर सासन लाबनो हानो, जेराव बिथांमोना साथाम मन्त्रि दङ, बिथांमोनानो एमपि दङ, एमएलए दङ, केबिनेटआव बिथांमोनानो जिरायो, पलिसि डिसिसनफोरखौ बिथांमोनानो लायो। दा जोङो दिनै बुंनानै गभर्नमेन्टखौ माबा मोनसे सोलायहोनो हानायथ' जों नङा, नङाबाथ' जों बिथांमोननिख्रुइ पावारफुल जागोन माथो। अब्ला बिथांमोना बुंनो सानो नामा जोंसो बिथांमोननिख्रुइ पावारफुलसिन होननानै। दा दिनै गावसोरनो गासैबो हरता खरता जानानै गावसोरनो माने बिटिसिखौबो सामलायो, आसामावबो गावसोरनो एलायन्स गभर्नमेन्ट सालायो, बे गासैखौबो सिबानो बुंगासिनो दंखायो। दा बिनि उनाव गभर्नर सासनखौ होबथानो हायैया बिसोरनि थाखायसो माने लाजिनांथाव जादों, बे जोंनि थाखाय नङा। आरो जों सिस्टेमजों थांगोन होननानै बुंदों। दा दिनै 17 बोसोर बिथांमोना सासन सालायबाय आरो 3 मास 6 मास बिथांमोना बोसोरसे केयारटेकार जानायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैयामा। नाथाय बेवहाय खोथाया जाहैबाय मा, जे सिस्टेमा मा बुङो, जे इलेक्शन फोसावखाबाय, इलेक्शन फोसावनायजों लोगोसे बेवहाय केन्डिडेटफोराबो नमिनेशन होजोब्बाय, सोरबा उइथड्र खालामबाय, सोरबा उइथड्र खालामाखिसै, केन्डिडेटफोरा एक्सेप्ट जाबाय। दिनै बिपिएफनि आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारियाबो सासे बिजाथि, बिथांजों लोगोसे इएमफ्राबो गासैबो बिजाथि गोजा। दा बेवहाय बै सरकारखौ एक्सटेन्ड खालामोब्ला बे बिजाथिफ्रा मोनसे आनडिउ एडभान्टेजखौ मोनगोन। दा बिनि थाखायसो दिनै गभर्नमेन्टआ हयथ' एक्सटेनसनखौ खालामाखै आरो संबिधाननि प्रसेसनि गेजेरजोंनो 6 सिडिउलनि गाहाया गभर्नर जायो हिसाबै दिनै गभर्नरा बेखौ सामलायनो लादों। दा बे खोथाया संबिधानिक खोथा, नाथाय कनस्टिटिउसनेल खोथाखौ लानानै जोंनि गेजेराव जुदि हाब्रु सारलाय नागिरोबा बेयो खोब दुखुनांथाव बाथ्रा। बेखौ रावबो माने जेबो बुंनो लुबैनाय नङा, आंबो लुबैनाय नङा। दा बेबायदिनो जुदि राजखान्थिखौ खालामनो नागिरोबा सासेनि सायाव सासेया दाय जाबसिननानै जोङो राजखान्थिखौ खालामनांगौ जौगानायनि थाखाय, राजखान्थिखौ खालामनांगौ हारि जौगानायनि थाखाय, ओनसोल जौगानायनि थाखाय, राजखान्थिखौ खालामनांगौ जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय, सोलोंथाइनि जेंना, हान्थामेलानि जेंना, रांखान्थिनि जेंना, जोंनि लाइमोनफोरनि साख्रि बाख्रि मोनै एबा खामानि मोनैनि जेंना, बे गासैबो जेंनाफोरखौ लानानै राजखान्थिखौ खालामनांगौ। दा बेवहाय सानफ्रोमबो हाब्रु सारनानै राजखान्थि खालामनानै मा मुलाम्फाखौ मोननो। दा दिनै जों राजखान्थियाव फैदों, फैनायनि गुबै जाहोनानो जाबाय मोनसे सुक्ति जाबाय, गोरोबथा जाबाय। बे गोरोबथाखौ मोगथाङाव महर होनांगौ आरो बेजों लोगोसे 17 बोसोराव बर' हारिजों लोगोसे गुबुन हारिफ्राबो दानि रुलिं पार्टिनि सायाव खुद्रिनाया फैबाय। बे गाज्रि खुद्रिनाय फैनायखौ जुदि होबथानांगौब्ला सोरबा जोंनि मानसियानो सिगाङाव फैनांगोन आरो नङाब्ला मालाया फैनानै सेख'नानै लागोन। दा जोंखौ बुंदों बिथांमोना, सोरबा बुंदों माने फेसबुकफ्राव आरएसएसनि एजेन्ट, उमुकनि एजेन्ट। दा कंग्रेसजोंथ' बिपिएफआनो दङ, दिनै बिजेपिजोंबोथ' बिपिएफआनो सरकार सालायगासिनो दङ। अब्ला सोरनि एजेन्ट होननानै बुंनो नागिरदों। दा एजेन्टआ सोर जागोन? दिनै बिथांमोनानो सिङावबो सायावबो गासैबो लोगो नांनानै सरकार सामलायगासिनो दङ। दा बिनि उनावबो जोंसो जुदि एजेन्ट जायोब्ला अब्ला बिथांमोनाथ' मा खामानि मावदों? दा बेवहाय गभर्नर रल लाबनायनिबो जोंनो दायब्ला, सरकार थांनायनिबो जोंनो दायब्ला, गासैबो जोंनो दायब्ला, दा बिथांमोनालाय माखौथो खामानि मावबाय थादों? दा बेबायदि ब्लेम होलायलायनाया दिनै मा बुंनो नागिरदों जोङो बेखौ बयबो रोखायै बुजियो। बे पावारा थांगोनखौ गिनानै बिथांमोना जानला मोनला खोथाफोरखौ बुंदों आरो नुनो मोन्दों जे अफिसारफ्रा गिगोन, उमुगा गिगोन, सिस्टेमा ओरैबायदि जागोन। सिस्टेमा मोजां जानाय खिन्थु बयबो लुबैयाखै होनब्ला। सार्कोल अफिसारा थिग थाथों, बिडिअआ करापसन खालामनाङा, डिसिफ्रा खामानि मावनांगौ, जोंनि अफिसारफ्रा मोजां खामानि मावनांगौ, बिअ डिअफ्रा सोलोंथाइखौ थिग खालामनांगौ, एग्रिकालचार इरिगेसन वाटार रिसर्सनि अफिसारफ्रा मोजां खामानि मावनांगौ, बेखौथ' बयबो लुबैदोंना। दा बे सिस्टेमखौ थिग खालामनांगौब्ला दिनै सोरबा मोजां अफिसारा खामानि मावनांगोन बेवहाय। दा बै जिनिसफोरखौ जोङो एसेबां इगनर खालामनानै हारि दानो हानाय नङा, ओनसोलखौ जौगाहोनो हानाय नङा। आरो ओनसोलखौ जौगाहोनांगौबा बेवहाय फैनाय थाखा फैसा रां रुफा गासैबो गथि रायजोनि थाखाय बाहायजानांगोन। दा दिनै जुदि गासिबो खामानिखौ मोजां मावबोदोंब्ला गभर्नर सासन जाथों मा सासन जाथों गिनांगौ मा दङ बेवहायलाय? 17 बोसोर जोंनि मानसियानो सामलायखाबाय। दिनै 1 मास 2 मास 3 मास 6 मासानो गभर्नरा दिनै सालायनानै मा सोलायनो हानो बेलाय?
दा बेखौ लानानैथ' दिनै जे गिनांगौनि जेबो खोथा गैया, राजखान्थि खालामनांगौनि खोथा गैया। जुदि गभर्नरा मायबा गिदिर सोलायनाय लाबोयोब्ला जों गाबोन गणतान्त्रिक सोमावसारनो हायो। बे देशानो गणतान्त्रिक देशखा, जुडिसियारि सिस्टेम दङ, जेजोंबो जों थांनो हायो। दा बेवहाय बे जेबो नङा, बेयो बानसावनाय खोथाफ्रा राजखान्थिसो खोथा, पावार थांजानो गिनानै। दा जोंनि आखायाव जेबो पावार गैया, जों गियाखैबो। जोङो सोलायनायनि थाखाय खामानि मावनो फैदों। हारियाव जेंना दङखायनो खामानि मावनो फैदों, ओनसोलाव जेंना दङखायनो खामानि मावनो फैदों। खामानि जों दिनै रायजो राजाफ्रा फोथायोब्ला जोंनो भट होगोन, फोथायाबा भट होनाय नङा, बेखिनियाल'सो खोथाया। दा सोरबा दिनै माने लकडाउनखौबो मानियाखै, सोरबा दिनै इलेक्सन कड अफ कन्डाक्टखौबो मानियाखै, बायदिसिना खामानि मावलाबायदों। दा बेफोरजों दिनै मा जानो थांगासिनो दङ बेखौसो जोङो बुजिनांगौ। दा आं बेखिनि खोथाखौनो बुंबाय। बेवहाय खुनु हारिनि हेंथानि खोथा गैया। हारिखौ जों अनो, हारिखौ मोजां मोनो। ओंखायनो गावनि लाइफनि बेस्ट टाइमाव जोङो हारिनि खामानि मावनायाव जों एंगेज जानानै दङ। आरो फैबाय थानाय समावबो अराय सम हारिनि थाखाय खामानि मावनानै जोङो थैलांनो लुबैयो। दा बेनिखायनो दिनै जायफोर साफा सानैया जोंनि हेंथायै खोथा बुंदों, हारिनि खोथाखौ दिनै बिथांमोना बांसिन बुजिग्रा जादों। बै साफा मानसिफोरनि बेकग्राउन्डखौ नायबानो जाबाय। सोर बेसेबां हारिनि खोथा सानदों सानाखै, सोर बेसेबां मावदों मावाखै, बे बेकग्राउन्डफोरखौ नायबानो मिथिगोन। गोजोन्थों।